मानोना आं निजेनो गाबखुमाबाय थायो संसार जाफाफिननांगौ। जों आइखौ आरो फैफिननो लुगैयो, मोजां मोजां न'आव फैथो होननानै सानदों आरो ओमफ्राय आरो दा न'आवबो बायनांलायनाय जादोंमोन। दा आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट जिल्लानि आं टंला सस्थ'फोर आफादआफादनिफ्राय बुंदो। दा आंनि बिसिया गैया, बेखौ आं नागिरबाय थादों, दाबो मोनाखै। बियो जेराव दङ बे रोखोमनो फैफिननांगौ। आंजों जि नांलायदोंबाबो आं बेखौ जेबो सानाखै। आरो बियो न'खराव खिथायालासिनो बियो सिरि सिरि थांदो। 10थासोआव थांदो बियो आंखौ खामानियाव थिनहरनानै आंनो ओंखाम सोंखाम खुरना होनानै। बेनिफ्राय जोंबो मिथिया सानफुआव ओंखाम जानो फैदोंमोन। बेयावनो बे रोखोम खिथानालासिनो थांदों। बेनिफ्राय गथ'फोराबो मिथिया। गथ'फोरा गासैबो स्कुलाव थांदोंमोन। मंगलबार खालि थांदों, अक्ट'बरनि 11 थारिख खालि थांदों। मा नाम? रानि बर'। ओमफ्राय आरो नामा इहामोननो आरो जेंगालिबो होनना बुङो। दा बेखौ आं नागिरबाय थादों, दासिमहालागै मोनाखै। जेराव दङ बियो फैनांगौ। ओमफ्राय आं निजेनो उन्दुनो सुखुवा, खामजानो सुखुवा जाबाय थादों। मानसिया जेरै दङ ओरैनो फैफिननांगौ। आं दा बेखौ आं रायाखैबो मायाखैबो। बेयो गथ'दों बाय काजा जादोंमोन खोमा। समबार खालि बेयावनो इयो गथ'जों नांलायनानै आंखौबो माथो होआखै। आं मिथिया बिसोरखौ नांलायदों ना मादों। ओंखाम ओंख्रि मैगंनि थाखायनो बिसोरो जादों नामा होनना खोनादों आङो। बिसोरबो आंनि सिगाङाव बुंना लायाखै। ओमफ्राय मंगलबार खालि आंखौ सिरि सिरि बियो खामानि थिनहरनानै गावआनो इयाव सेरेब बहायनानै दोंबाय थायोमोन। आं बेखौ बिदि थांगोन होननानै मिथियाखैमोन। आं बेखौ बेंकआवसो फैसा खुलिनो हरदोंमोन आङो। ओमफ्राय एकाउन्ट सेकाउन्ट लांजोबदो, बियो गावनि डकुमेन्टसखिनिखौबो लांजोबदो। आरो बे मानसिया फैनांगौ, जेराव खोन्था फैफिननांगौ। आरो सिगांबो खनसे बिदिनो थांदो इयो गुवाहाटियाव। बे गथ'खौबो लाना थांफादो सिगांबो। आरो बेखौ जों लकेसन नायनानै लायफिनदोंखौबो माबायाव दंमोन आरो गुवाहाटि दिगोस्रि मन्दिर खाथियाव दंमोन। सिगांनिखौ आं लायफिनदों, बोसोरसे जाबाय इयो। बे रोखोमनो बेलेगजों खामानि मावनो थांदोंमोन। दाबो इयो बिथिं गैया होननाय खोनादों, आङो खबर लादोंमोन। बेफोरबायदि आरो दा आं थानायाव एजार होदों। ओमफ्राय आबसु फिसौबो होदों। फटकबो हेगारजोबना होनांगौ होननानै आं बिसोरखौ माबादों आरो। ओमफ्राय आंनि मिडिया लिंनानै आं आबसु फिसौ जनायनानै बिसोरो आंनो फोथायहरदों आरो मिडियाखौ, बातरिखौ, निउसखौ। बेफोरबायदि आरो दा मा सानो नोंथाङा? दा आं बेखौ नांफिनगौ मानसिखौ। आं बेखौ रायाखैबो होखाराखैबो। दा बे मानसिया फैनांगौ, मोजाङैनो थाफाफिननांगौ। जेराव खोन्थायाबाबो न'आव फैनानै थानांगौ। आगोलाव जेरै दङ ओरैनो थानांगौ। नांलायनायालाय सोर नांलायाखै? बयबोथ' नांलायो, हौवा हिनजाव गावबा गावनि फुलावनो जायो बेफोरो। आं खिन्थु आं बेफोरबायदि खालामफिनला आरो। बेफोरबायदि आं बेफोरबायदि मालाबाबो खालामफाफिनलिया बे मानसिखौ। बे फैनानै न'आव संसार जाफाफिननांगौ। जों आइखौ आरो फैफिननो लुगैयो, मोजाङै मोजां न'आव फैथो होननानै सानदों आरो ओमफ्राय आरो दा न'आवबो बायनांलायनाय जादोंमोन। बिदिनो जानाय लोंनायनिनो हाल्ला जाबाय थादोंमोन। बिदिनो ओमफ्राय आइया जोंखौबो माथो होआखै हराव। ओमफ्राय फुङावबो माथो होआखै। ओमफ्राय फुङावबो ओंखाम जोंनो संना होआखै, जाहोआखै। ओमफ्राय आरो स्कुलाव बिदिनो जों माथो एखे थांबाय। ओमफ्राय आरो जों स्कुलनिफ्राय फैना न'आव फैफिनबा ओमफ्राय नुफैयाखै। सानबेसे जाखो दायो? मास मोनसे जाबाय। मैयादो मास मोनसे जाबाय। ओमफ्राय दा मोजाङै फैथो होनना आसा खालामदों आरो जों। गोदोरा मेट्रिकबो होसिगोन देग्लाय। दा बेयो गथ'खौ ओरै बुंना थांदोनो, आं नोंखौ मेट्रिक होनो समाव आलाय सिलाय खालामना गालांगोन होनना बुंदोनो। बेफोरबायदि साननानै थांदों आरो बे रखम खालाम बुंनानै। सोरबा खोनादोंनो, आइमुआबो खोनादों, जोंहा आइमुआबो। बिसोरो खिथाफैदों आरो। दा आं बेखौ खामानि मावनो थांबोला न'आव रावबो गैया जायो, गथ'फोरा स्कुलाव थाङो। आं न'आव इसोर ओंखाम संनानै गालांनायखौ आं जाफायो आरो। दै एसे सोमनाबाबो बिसोरबो इमान फुङाव मैगं थाइगं संस्लाबनो हाया नालाय। बेफोरबायदि आरो दा आंनि थाखाय बे मानसिया फैनांगौ, गथ'खौ एरखम खस्थ' होनाङा। मेट्रिक होनो गोनांखौ बियो फैनानै न'आव थाफैफिननानै गथ'फोरखौ मोजां खालामफैफिननांगौ आरो आंनि मथेबा। बे रखम आं दुखु नांबाय थादों गथ'फोरखौ। हामा नाङा, आं निजेनो गाबखुमाबाय थायो। आं होनबाबो खामानि मावनो थाङो। बिसोरजों गोसोहैनो खामानि मावहैबाय थादों आं सानसे। बेखौ नागिरनानै खामानि मावनाय फैसाया 5-6 हाजार जाबायमोन। बिदिनो फैसाया आंना जोबलायलांबाय। बेखौ नागिरबाय थादोंमोन आं। गाबोनबो खुन्दिगुरथिं थांनो नागिरदों आं नागिरनो। आखाइयाव जिबाय फैसा दङ बेखौ लानानै थांगोन आङो। बेनि थाखायनो आं दंफां लाइफां सिन्थाफोरखौ फाननो गोनां जाबाय आङो। नागिरनो थाखाय आं बेसेबां खामानि मावबावनो। बिथिं गथ'फोरनोसो ड्रेस होनो ना निजिनि जानोसो खरसा खालामनो। बेनिफ्राय